बिहामजो सुखांबायना थोरसिया जोब्बाय खामानिफ्रा सुखांबाय र' दै सरनोसो दंबावो मामोन ओइ माबा गुथाला आबौआ फन खालामदोंमोनहाय माबा हाबिलाखौ आबैखौ फन खालायबाय थादोंमोननो हाबिला आबैया फनखौनो हमाखैनो मा जाखोथाय 20% बारा फन खालायदोंनो नों रायज्लायदोंमोन नामा दिनै हाबिलाजों आंथ' रायज्लायाखै आयै आं दाख्लैबाबो रायज्लायाखै सानथामसो जाबाय फन हमाखैनो ओहो फनखौनो हमाखैनो मा जाखोथाय बेखौनो टेनसन खालायनानै फन हरदों फन खालायनाय नोङो बिहामजो खामानिफोर मावगासिनो खोमा बेखौनोथ' थेवबो नोङो फन खालायना नायनाय खेबसे आरो माबा गुथाला माबा फन खालायना होदों नोंखौ फन खालायना रायज्लायहर र' खालायगोन र' बे दै बाल्थिंसेखौ लांना दोनहैथारनि औ थाब खालायनानै रायज्लायहर आरो एसे दुन्दिया खाहैनि आङो Abu Habila, Madaku Abu Habila, Abu Sikar, Abu Habila, Abu, Nai ada mental, Abu Habila siri mulla, Madaku nunggu nai lai Madaku Abu Habila. उसके बायदि मोनदों आं मानसिखौ नांज्लायदोंमोन नामा बिसोरो जोंफोर फैयिनि सिगांनो बुज्लायलायदोंमोन खोमा जाख्लाया मोजां मानसि नंखाया बियो गाज्रिनो बुना गालाखैथ' बियो बुना गालांदों आब' हाबिलाखौ आब'आ माथो गैला आब' नायनाय अबाव बुदों देहाफोराव नायलाय माबा सिनफोर मोनगोन नामा बुनायनि दाखोनफोर मोनगोन खोमा नायलाय मोदोमफोराव नायलाय राजा गाज्रिनो बुदों बियो अबावबा बिखौ बेनिखायनो बेबायदि बेहुस गोलैदों बियो थैसेबो गवाखै माथो जेरावबो हरावसो बुदों ना मायथाय बे जाख्लाया गाज्रिनो बुदों बियो हाबिलाखौ बेनिखायनो बेबायदि बेहुस जालायदों बिनि एसेबां साहस बियो साला गामिनि सिख्लाखौ बेहुस जालायनानै बुना थांगोन बियो गारखाया र' बिखौ सिख्ला बुनानै खारखोमादों बियो साला जाख्लाया गारखाया र' बिखौ हारसिं मोननानै गाज्रिनो बुदों खोमा बियो बिखौ रलाय खर' नायनि आङो खर'फोरावसो बुदोंमोन नामाथाय आंनि आब'खौ मानो बेबायदि खालायनांगौ हे नै खर'आव लुंदाव दं आरो खर'आव बुमादोंमोन खोमा बियो नै खर'आ लुंदाव गिदिरथार जानानै दङ उनथिं खर'आनो बुदों बियो मायबा गाज्रि बुस्थुजोंनो गिदिर गोलोद बुस्थुजों बुदों बियो खर'आ नै गिदिर लुंदाव जानानै दङ खर'आ लुंदाव जादों औ बेनिखायनो बे बेहुस जानानै दङ थैगवाखैबाबो खर'आव गाज्रिनो दुखु मोनदों बियो लुंदाव गिदिरथार जालायदों बेखौ माबार हस्पिटालाव लांनांगोन राजा आं दा मा खालायनो आदा दुनाय आब'खौ हस्पिटालाव लानानै दं आदा मेन्टेल दुनाय आब'खौ हस्पिटालाव लानानै दं र' राजा र' गाबनाङा बेखौ जों हस्पिटालाव लानो थांगोन जेबो जाया नोंसिनि आब'आ खारमानि बे जाख्लाया नोंसिनि न'खौ सावमारदोंमोन बियो मोनथिनायखाय बे हाबिलाजों नांज्लायनानै हाबिलाखौ बुना गालांदों बियो बेनिखायनो खारखोमाबाय बियो मोजां मानसिबा खारखोमागौमोन बियो बे हारामिया बिराद गाज्रिनो बुथारदों मानसिखौ नै खर'आ बिराद गिदिर जादों थ' माबोरै दिहुनना लांनि आब'खौ नोंसोर आब'खौ थ' हस्पिटालाव लांनांगोन माबोरै नङाबा खोथाया गाज्रि जागोन बियो बेहुस जानानै दंना बेसेबा गोबाव बेहुस जाबाय बियो जोंफोर फैयिनि सिगांनिफ्रायनो बेबायदिनो गोलैना दं जानो हागौ बियो थ' गैयाबा आंबो फन खालायनाय जायाखैयानो नै दाखालिबो खालायनायानो बे सोलाबथाराखैमोन ना आंबो बै मिस्ट्रि फैनाय आरो बै ट्रेक्टर हालेवनाय मानाय समखौनो मोनाखै आं फन खालायनोबो दिनैसो फन खालायगोन होननानै सानदोंमोन आं हाबिलाखौ दिनै रायज्लायाखै सिखिरिमोनाबो रावबो रायज्लायाखै नामा रायज्लायाखैथाय गैयानो सानैबो बे जेबो टेनसन लानाङा दे अबावबा थांदों बियो फन खालायगोन खोमा मालाय फ्रि जाबा गिनाय मोनदोंलै आं आयै बेनिखायनो खेबसे फना नांनायबा हामगौमोन हमनायमोनब्ला गिनाय मोनदों नांज्लायदोंमोन नामा नोंसोरो नांज्लायाखै मा नांज्लायनो नोंखौ फन खालायनो थिनदोंमोन आं नों खालायनो खालायदो हाबिलाखौ औ आं खालायदोंमोन आंनिखौबो हमाखै ना मबाइलफोरा गाज्रिसो जाबाय फनखौ हमनो हायै बेबायदिसो जाबाय ना मायथाय आयै बेफोरबायदि जायाखै आं गिनायसो मोनदों आं गुबुन मायबा जानाय बायदिसो मोनबाय थादों गुबुन मायबा जानाय मा गुबुन मायबा जानाय मायबा जादों नामा मायबा खोन्थादोंमोन नामा नोंनो माने आयै बिसोरनि गामियाव सानैसो गाज्रि मानसि दंलै बेखौनो टेनसन मोनबाय थायो आं माबायदि गाज्रि मानसिबा ना मायबा खिन्थाहरदोंमोन नोंनो मायबा खालायदोंमोन नामा सोरबा दा नोंना होमबा खाथि खालानिबो रावनिबो नाम्बार गैया न' खाथिफोरनि दङ सानैसो हारामि जातनि मानसि दङ दा बेखौनोथ' टेनसन मोनबाय थायो आङो
दा फन नाम्बारबो गैया न' खाथिनि रावनिबो दिनै मोनबाय थानाय आंबो मोनबाय थानो बेनिफ्राय ओइ फटमा फाग्लि अमा बेदर गोरान रानबायना रानाखै फोरानदोंना फोरानाखै नों मोजाङै अर सुबाय थादोंना थायाखै एसेबां थाबनो फुर जालायनाय रानगोन आरो रानदों थेवबो बेनिफ्राय थेवबो माबा आरो एसे माबा जाना दं र' दिनै हरसे नांगौबा रानथारसिगोन फोरान मोजाङै फोरानदों अरफोरा ब्लाव ब्लाव जोंहो होनबासो दुंनाया मोजाङै नांगोन अमा बेदराव गोरान लांथारनांगौ आंहा होदों दे लांनो हागोन दानिल'सो नायना फैखांबाय आङो ब्लाव ब्लाव जोंखादों अरा रानखासिगोन स्राव जानांगोन खिन्थु ओजों थांनानै आरो आंहा बेफोरखौ फोराननो सम गैया आरो जायगाबो मोननाय नङा एम्फौ नांगोन अबावबा स्राव नङाबा गाबाजों एम्फौ नांजासिम दोनगोनसो लांनानै जाहैजोबगोन खोमा एसेल' बेदर आदा रनि नों ओमफ्राय हाबिला बाजिनोलाय मा लांनो नागिरदों अमा बेदर गोरानखौनो लांसिगोन होनबा नों जेबो लाङा बाजिनो थैत मा बिलाय लांगोन र' मायबा लांनायालाय मा मेल्ला गुवाहाटियावनो दामि दखान दङ मोजां दखान दङ ओजोंनिफ्रायनो मायबा होसिगोन बायनानै आदा रनि नोङो हाबिला बाजिखौ लाबोखाय बारो माबा फैगौ बाराव न'आव फैब्लाथाय बाजिखौ लाना फैखा हाबा खालायनानै आंहा लोगो मोनगोन खामानि मावनो बाजिया खामानि मावनो रोंसिगौ आरो गोथावबो संनो रोंसिगौ थावसै संनायफोरा जानो लुगैसिदों बाजि संनाय बेटि खामानि मावनो खारगौन होननानैसो नांगौ नोंनो बाजिखौ ओरैनो नाङा नङा माने ओरैनो आरो खामानिफोरखौ मोजाङै मावोना बाजिया आरो गोथाव सङो बेखौथ' मानिनांगोन नोंसा हाबिला बाजिया खामानिखौबो मोजाङै मावो आरो संनायफोराबो मार गोथावखा ने बेनिखायनोथ' बुंदों फैगौ बाराव फैब्लाथाय बाजिखौ लाबोखादो जागोन र' बेफोर लासैनो माबार गारि गंसे मोनबानो जासिगोन गारि मोनबानो गुवाहाटि खारखासिगोन आं डाइरेक्ट गुवाहाटिखा जेरावबो गैया डाइरेक्ट गुवाहाटि रावबो नागिरना मोनै बायदि डाइरेक्ट गुवाहाटिखा सोर जाखो बेलाय दुब्लिबारि खारबोदों बेलाय माथो जाख्लासो खोमा ओइ जाख्ला मा खारदोंलाय सिखाव बायदि दुब्लिबारि मा जाखोब्रा सोर नुखोलै आंखौ मा जागोनलाय मा दुब्लिबारि ओइ सिनाय आं रावखौबो ओइ मा जादोंलाय मा जाखो बेयावलाय दुब्लिबारि बेबायदि खारदों सिखाव बायदि बेखौ फन खालायनो हामगोन नामा खेबसे सुखामि जानानै आं दाखालिनिफ्रायनो रागा जोंना गुवाहाटियाव थांगोन बुंनायखाय बिनि फनखौ रिसिभबो खालायाखै फनबो हराखै आं मेसेजबो रिप्लाय हराखै अबावबा गाज्रिसो मोनना थागोन खेबसे फन हरनो नामा फनखौबो मा हरनो आंखौ मोजांखौनो मोना हरनि दे ना हरनाङा नों आंखौ मोजां मोना जानो हागौ रनि नाथाय आं नोंनि माथोखौ सानफ्रोमबो खेबसेबाबो खोनासंनो लुगैयो नाथाय मा खालायनो नों आंनि गोसोनि बाथ्राखौ बुजिया नों हाबिलाखौसो मोजां मोनो आंखौ मोजां मोना नोङो सुगामिखौ मोजां मोना सोरखौबा गावनि गोसोजोंल' गावनि फारसेनिफ्रायल' मोजां मोननायाबो बेसेबा गिदिर साजा जायखौ वान साइड लाभ होननानै बुङो आरो बे वान साइड लाभा बेसेबा दुखुनांथाव आरो इमोसनेल जायो जाय मोनो बिसो बुजियो मानो आंनि मोजां मोननायखौ आंनिफ्रायल' वान साइड लाभ खालायनानै हरखौ रनिनिफ्राय आं मानो मोजां मोननायखौ मोना मानो वान साइड लाभल' जानानै थाखो आंनि मोजां मोननाया आंनि गोसोनि खोथाया गोसोआवनो थानांसिगोन नामा वान साइड लाभ जानानै मा वान साइड लाभ बेलाय मा वान साइड लाभ टु साइड लाभ जानो हाया नामा टु साइड लाभ जानो हाया मानो एम्फानि वान साइड लाभ सोरखौबा गोसो गोरबै फाग्लि बायदि मोजां मोननानै बेनिफ्राय जुदि मोजां मोननायखौ मोनफिना बेसे दुखु मोनो बेसे मिथिगौ बेसे गोसोआ बायो बेसे खामग्लिनाय गोसोआ आंसो बुजियो मा जामारदों मानो हमला नों हाबिला फनखौ मानो हमाखै फनखौ मायबा जादों ना मायबा जादोंबा आंनो खिथाथ' हरनो हायो एटलिस्ट फनखौथ' खेबसे हम बेबायदि जाबोला आं ट्रेनिंखौनो खालायनो बायो गोसोफोरखौ मोजां नङाब्ला दा खर'आव बेसो हाबबाय थादों आंना खर'आव बेसो फैगासिनो मानो हमाखै आदा मेन्टेल माबारै गारिखौ लायदो आब'खौ हस्पिटालाव माबा लायनांगोन आब'आ मेगनखौनो गेवला माथो आं माबारै गारि लायदो आदा मेन्टेल जागोन राजा जागोन गाबनाङा आं गारि लायनो थांनि लामायाव नों आब' दं बेयावनो थाबाय थादे आं दानो थांना दानो फैगोन लामायाव गारि नागिरहैनि आङो सोरखौबा मोननो हानाय गारि नों बेयावनो थादे माबारै लाबो गारिखौ थांगौ थांगासिनो जाख्लाया आब'खौ बेबायदि खालायदों
नोंखौ आं गारखाया आरो आं गामियाव दा खिन्थाजोबसिगोनसो नोंनो सावदोंमोन होननानै जोंहानि न'खौ नोंखौ खिन्थाना होगोन आं आबौखौ बुना गालांदों होननानै आबौखौ हुस गैयै खालायना गालांदों होननानै गामिनि मानसिफोरनो खिन्थाजोबखासिगोन आं नों आंनि आबौखौ बेबायदि खालायदों आबौखौ माथो गैयै खालायदों नोंखौ गारखाया आङो नोंखौ गामियाव फैनो हायै खालायना दोनखासिगोन आं बयनोबो खिन्थाखागोन आं दा आबौखौ दा माबार हस्पिटालाव लांनांगौमोन गारिखौबा मोनगोन ना मोना थाब गारिबो गैया आदा मेन्टेलाबो गारि गैया नङाबा बाइकफोरावनो लांनो हागौमोन दा गारिखौबा मोनगोन ना मोना आदाया आबौखौ लामायाव लाना थांखानायासो हामगौमोन खोमा आबौआ जुदि सिरि मोना जाना थायो मा जागोन दे एसेबां लेथ्रा जाख्लाया जोंहानि न'खौबो जाबाय आरो आबौखौबो बेबायदि बुना गालांबाय एसेबां लेथ्रा गाज्रि मानसि बियो बेखौ नुबानो गारखाया आङो आबौखौ बेबायदि खालायदोंना माथो होनो हायि खालायना दोनदों जाख्ला नों फैबानो नोंखौ गारखाया आङो नोङो आबौखौ बेबायदि खालायदों नोंखौ फैनो होखाया आं जों गामियाव फैखानाय नोङो नायखागोन आं नोंखौ साला बेखौ फाल्तु गारियाबो बेबायदि बेकवार्ड जायगायावसो गाज्रि जानो मोनबाय नो शिट नो साला स्टुपिड कार एसेबां गोजान जायगायाव फैबाय नागिर खामानि थानायखाय शिट साला बे गारिया बेयावसो गाज्रि जाबाय दा बेफोरबायदि बेकवार्ड जायगायाव आं सोरनिफ्राय मा हेल्प मोननो जेखिबो लामा गोजाल' बेसेबा दुब्लि बारिल' माथो खालायबावनो आरो रनिखौ फन खालायनो र' दिनै ड्राइभारखौबो लाबोआसै आङो थै हारसिं फैनो होननानै खामानि थानायखाय आथुर फैनानै बे जायगायाव बे मानसियाबो बबे जायगायाव लिंहरदों आंखौ रनियाबा फैगोन ना फैया गाबोन गुवाहाटियावबो थांनांगौ दा आरो बारहुंखायाबो फैनाय नङा खोमा बेना कचिंबो दङ क्लासबो दङ जेरैबो जारलालै रनिखौनो फन खालायनो र' लांफै होननानै